जोंनि बारग' एनडिबि आफादनि गासै सोद्रोमाफोरखौ जों खावलायनो सानदों जे जाय नोंथांमोना 42 बोसोरनि गाहायाव गोसो थानायफ्रा बेवहाय बे रेलियाव बाहागो लागोन आरो আকৌ তুলি ল'ব হাতত অস্ত্ৰ পূৰণ নকৰিলে পৃথক সংবিধানৰ দাবী बर'नि पलिटिक्सआ मालाबाबो इसेबां गाहायसिम फैयाखैमोन मानो फैयाखैमोन दिनै बिथांमोना मा खालामदों एन्जर मुलि फाननायफोर बायदि बाजाराव थांनानै मा खालामदों बिथांमोना मुलि फाननाय बायदि बिपिएफखौ भट हो एक्स-एनडिएबि वेलफेयार एसोसिएशननि गोनांथार खौरांगिरि मेल 1 नभेम्बर 2024 मायथाइ जों माखासे बिसयखौ लानानै बे खौरां बिजोङाव बाथ्रा बुंनो थाखाय जों बाहाय ज' जादों बिनि सिगां जोंनिफ्राय जों बुंग्रोनो सानदों जे दिनै 11 नभेम्बर बिटिआरनि सासे गोग्गोम सिगनेटरि आरो आथिखालनि बिटिआरनि सिइएम बिथां प्रमद बर' सारनि जोनोम सान बे जोनोम सानाव जों एक्स-एनडिएबि वेलफेयार एसोसिएशननि जानानै बिथांनि गोग्गो देहा बिथांनि जिउमा आरो बिथांनि गासै खामानि मावफुंनायनि थाखाय जों अबंलावरिनियाव जों आर'ज गाबदों प्रमद बर' আপনার সুইসাইডর দিনটো হল 9 তারিখ এপ্রিল 2025 8 তারিখ এপ্রিলত 5 বছরটো কম फैबाय थानाय समाव भारत सरकारनिफ्राय टेरिटरियेल आर्मिनि रिक्रुटमेन्ट रेलि माखासे जानो थांगासिनो दङ आरो बेयो जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव फैगौ 22, 23, 24 अक्ट' आरो 25 अक्ट' बे अक्ट'खालि जोंहा बाहाय रिक्रुटमेन्ट रेलिया जागोन सरायखलायाव बेवहाय जोङो थांनाय बबेबा मोनसे तारिखआव जोङो सरकारनि गोजौ अफिसियेलफोरजों जों रायलायनाय जादों मानव गेदेर जोंनि बिटिआरनि चिफ सार बिथांनि रेसिडेन्सियेल कनफारेन्स हलाव 24 तारिखमोन बियो औ थांनाय मासनि 24 तारिखआव बेवहाय माखासे डिसिसन लानाय जादों जे बे टेरिटरियेल आर्मियाव जोंनि एनडिबि आफादनि जाय बैसो थानाय सोद्रोमाफोर बिथांमोना बे रेलियाव बाहागो लानांगौ आरो जिहेतु गोबाङा बाहाय इच्छाबो माने फोरमायथिदों बाहागो लानो थाखाय दा बे बेलायाव जोङो जोंनि बारग' एनडिबि आफादनि गासै सोद्रोमाफोरखौ जों खावलायनो सानदों जे जाय नोंथांमोना 42 बोसोरनि गाहायाव गोसो थानायफ्रा बेवहाय बे रेलियाव बाहागो लागोन आरो बे रेलियाव बाहागो लाखांनानै जायफ्रानाखि मेडिकेल आरो खारनाय बारनायफ्राव माने उथ्रिसारबाय बिथांमोना जोंनिसिम मोनसे लिस्ट दैथायहरथों जों हेल्पलाइन मोनसे नाम्बार होनाय जागोन नोंथांमोननि गेजेरजों बेवहाय लिस्टखौ दैथायहरथों आरो गासै एडमिट कार्ड माबा माबि डकुमेन्ट्सफोरखौ जोंनिसिम दैथायहरनांगौ जों बिसेसकै खावलायदों जे क'क्राझार डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट बाक्सा डिस्ट्रिक्ट आरो तामुलपुर उदालगुरि आरो एडजासेन्ट टु उदालगुरि बिथिंहा गहपुरसिमहालागै जाय बिथांमोना गोसो दङ उदालगुरिनि थाखाय क'क्राझारनि थाखाय 22 तारिख चिरांनि थाखाय 23 तारिख आरो बाक्सा आरो उदालगुरि बिनि थाखाय 24 उदालगुरिना बिसेसकै 24 तारिख आरो बिदिनो गुबुन गुबुन डेट होनाय दङ उनावहा बेखौ जोङो एडभार्टाइजमेन्टआव नायबानो नुगोन नोंथांमोना बाहाय बाहागो लाफैनांगौ सरायखलायाव फैनानै आरो जायफ्रा बाहागो लाबाय आरो उथ्रिसार जाबाय नोंथांमोना जोंनिसिम जाहाथे लिस्टखौ मोनसे दैथायहरो जों एक्स-एनडिएबि वेलफेयार एसोसिएशन जाना खावलायबाय मोनसे दैथायहरो जों एक्स-एनडिएबि वेलफेयार एसोसिएशन जाना खावलायबाय आरो नैथि बाथ्रायाव जितु 2% रिजार्भेसन दं आसाम पुलिस दायो खारगासिनो रेलि जागासिनो दङ 2% रिजार्भेसनाव जोंनि फर्मार एनडिबि केडार्सफ्रा जायफ्रानाखि खारबाय बारबाय आरो उथ्रिसारबाय खारनाय बारनायाव दायो माने रिटेनफोर थागोन बा गुबुन रोखोमनि इन्टारभिउफोर थागोन बिनि सिगां उथ्रिसारनायफ्रा जोंनो जाहाथे लिस्टखौ दैथायहरो जों बेखौ जोंनि बारग' एनडिबि आफादनि सोद्रोमाफोरनो जोङो नोंथांमोननि गेजेरजों गुवारै जों फोरमायहरदों जे जोंजों कन्टेक्टआव थागोन बिनि थाखाय जों मा हायो मोनसे आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर सरकार जोङो रायलायनो थाखाय जों सेस्था खालामदों एबा सिगाङावबो जों रायलायखांबाय बिनि बेलायाव थेवब्लाबो दायो जोंहा प्रायरिटिया जाहैबाय जितु मेडिकेल आरो खारनाय बारनायाव बाहाय उथ्रिसारनाय जानांगौ दा बिथांमोनखौ जोङो लिस्टखौ होनो थाखाय जोङो खावलायबाय बेखौ 15 आरो 16 जितु दिल्लीयाव फार्स्ट टाइमनि थाखाय मोनसे महा उत्सव जानो थांगासिनो दङ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि बर' साहित्य सभा बर' थुनलाइ आफाद मोननैजों लोगो नांनानै बर' हारिमु आफाद मोनथामजों लोगो नांनानै जितु दिल्लीयाव मोनसे बिराद गिदिरहाय हाबाफारि लादों बेवहाय भारतनि गाहाय मन्त्रि जितु नरेन्द्र मदि
बिथाङाबो बाहाय बाहागो लागोन बेखौ कनसेन्ट होबाय जोङो हारिनि थाखाय खामानि मावबोनाय आफादनिफ्राय जोङो बिलंस खालामो बेबायदि मोनसे गेदेर इनिशिएटिभखौ जोङो मोननो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों बेनिखायनो जाय अर्गानाइजार बिथांमोन जोंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय जों बिथांमोनखौ साबायखर बावदों लोगोसे जोंनि ओनसोलनिफ्राय एबा बिटिआर ओनसोलनिफ्राय जाहाथे बेवहाय गोबाङा बाहागो लाहैयो जों बेखौ खावलायहरदों नोंथांमोननि गेजेरजों आरो जोंनि बारग' एनडिपि आफादनि सोद्रोमाफोर बाहाय गोबाङा बाहागो लागोन जोङो माने बेबायदि एडभार्टाइजमेन्ट जों होदों आरो जों खावलायदों जों खावलायैनि सिगां गोबाङा थारमाने ट्रेननि टिकेट गुबुन गुबुन टिकेटफोरखौ बिथांमोना रेडि खालामदों जों गोजोननाय मोन्दों जों दुलाराय जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ जों खावलायदों बे मोनसे मेगा इभेन्ट्सआव जाहाथे बाहागो लाहैयो मानोना दिनै बर'आ मोनसे लेभेलाव बेंखन जानानै थायाखै बिटिआर सरकार जाखांनायनि उनाव गुबुन गुबुन बेबायदिनो जों इभेन्ट्सफोरखौ नुनो हाबोदों आरो नैबे मोनसे मेगा इभेन्ट्सनि गेजेरजों जोंनि बर'नि माखासे जिथु बिसयफोर आरो जोंनि जिथु जौगाथायफोर एबा जोंनि पृथिबिनो मिथिहोनो गोनां जिथु बिसयफोर दङ बियो गुवारै मिथिहोजागोन बेनिफ्राय जोंनि ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ लानानै भारत सरकारनि टप लेभेलनि एजेन्सिफोरनाव जोङो मोनसे सेन्टार अफ एटेनसन जों जानो हागोन बेखौ जों मिजिं थिदों बेनिखायनो बिटिआर गभर्नमेन्ट एबा जिथु अर्गानाइजार जोंनि मोनथाम अर्गानाइजार बिसेसके दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' साहित्य सभा बर' हारिमु आफाद जों बिथांमोनखौ जोबोद जोबोद साबायखर बावदों आरो नोंथांमोननि गेजेरजों जों खावलायबाय जे जाहाथे बाहाय শক্তিশালী নগা বিদ্ৰোহী সংগঠন NSCN-IMৰ সাধাৰণ সম্পাদক তথা সংগঠনটোৰ স্বয়ম্ভু চৰকাৰ GPRNৰ প্ৰধানমন্ত্ৰী থুইংগালেং মুইভা হ'ল ভাৰত চৰকাৰৰ সৈতে NSCN-IMৰ আলোচনাৰ মুখ্য মধ্যস্থতাকাৰী 1997 চনৰ পৰা ভাৰত চৰকাৰৰ সৈতে আলোচনাৰ মাজত থাকিও এতিয়াও সশস্ত্ৰ বিদ্ৰোহী সংগঠনটোৱে কৰিবলৈ সক্ষম হোৱা নাই চূড়ান্ত চুক্তি 2015 প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদীৰ উপস্থিতিত নতুন দিল্লীত ফ্ৰেমৱৰ্ক এগ্ৰিমেণ্ট কৰিছিল যদিও আজি পৰ্যন্ত নহল NSCN-IMৰ চূড়ান্ত চুক্তি আলোচনাৰ নামত গ'ল সুদীৰ্ঘ 27টা বছৰ ফ্ৰেমৱৰ্ক এগ্ৰিমেণ্টক নিদিলে ন্যায্যতা নিদিলে NSCN-IMক পৃথক পতাকা পূৰণ নকৰিলে পৃথক সংবিধানৰ দাবী এইবোৰ বিষয়ক লৈ এতিয়া খৰ্গগ্ৰস্ত থুইংগালেং মুইভা 27 বছৰীয়া যুদ্ধবিৰতি আৰু আলোচনাৰ তিক্ততাৰ ভিত্তিত NSCN-IMৰ মুৰব্বী মুইভাই দিছে এতিয়া যুদ্ধবিৰতি প্ৰত্যাহাৰৰ ভাবুকি আকৌ তুলি ল'ব হাতত অস্ত্ৰ 5 পৃষ্ঠাৰ এই বিবৃতিত মুইভাই নগা ৰাইজৰ সন্মুখত নিজৰ স্থিতি স্পষ্ট কৰিছে ইপিনে দীৰ্ঘদিনীয়া যুদ্ধবিৰতি আৰু আলোচনাৰ বিফলতাৰ আগজাননী পাই 2019 চনতে সংগঠনটোৰ এইটো মুখ্য কাৰ্যালয় কেম্প হেব্ৰন ত্যাগ কৰিছিল এইজন পূৰ্বৰ মুখ্য সেনাধ্যক্ষ ফুইটিং চিমৰাঙে লগত তিনি শীৰ্ষ সেনানায়কক লৈ চীন ম্যানমাৰৰ সীমান্তত 2019 চনৰ পৰা অৱস্থান কৰিছে চিমৰাঙৰ অধীনত আছে 4 শতাধিক নগা আৰ্মিৰ কেডাৰ বহিৰাষ্ট্ৰত বাহৰ পাতি ফুইটিং চিমৰাঙৰ এই গোটটোৱে পুনৰ হাতত অস্ত্ৰ তুলি লোৱাৰ হুংকাৰ দিছে অৱশ্যে ভাৰত চৰকাৰৰ সৈতে আলোচনাৰ জৰিয়তে ৰাজনৈতিক সমস্যা সমাধান কৰিবলৈ আগ্ৰহী মুইভাৰ NSCM-এ তৃতীয় পক্ষৰ মধ্যস্থতা বিচাৰিছে